हाय लोगोफोर गोजोन बेलासि समनि बयनिसिमबो आंनि केएमबि इउटुब चेनेलनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जों दायो नै गौरां पार्कआवहाय बेरायहैनो थांनो ओंखारदों आरो माने जोंनाव नानिमोन दंफैयो नालाय नानिमोना माने गौरां पार्कखौ नुफेराखै नायनो होननानै बुंबाय थानायखाय बिसोरखौनो देखायनो लांनो नागिरदों आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै होदो बयबो। थेवबो बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ अननानै नायलांदो। गौरां पार्क मोनफैबाय। मेन गेटआव सफैबाय जों दायो नै। फैदो माबा मा थांग्रोगोन ओरै हर थांग्रोनोसै होमबा ओइ थांनानै ओरै फैनोसै ओरै गिदिंनानै ओरै फैनोसै जोङो। हनै मालाय नानिया फट' लाजेनबाय हाबजेननायनिफ्रायनो सोंग्राया हनै गथ'फ्रा मालाय गेलेसोगारदों हनै मोनाबिलिनि जोंहाबो गेलेहैनोसै दसे। दा गेलेनो हागोन फै बाहेर थां हनै मालाय गथ'फ्रा गेलेसोदो थांबा दा थांगोन फै जा गेलेदों हनै जोंहाबो थांगोन। खुमब्रा फिथाइबो दं हनै नायलाय खुमब्राया जा गिदिरखा नै गिदिरखा खुमब्राया नै रडनि गेजेराव देरनानै खावनै जालायदों। जा गेलेदों गथ'फ्रा थांबाय गेलेनो नानिया नै मैदेरनि माबायावनो जिरायबाय मैदेर फिसायाव गाखोनो लुबैथारबायनो नै बेहा मैदेरानो जोब माथो बिथिंबो बिथिंबो नै फिसा फिसा मैदेर बानायनानै दोनसै आरो मैदेरावनो गाखोबाय नै जोंनिया नानि सनाया फैदो ओरै थांसै दा गाखोलाहैनो हागोन। ओरै मायबा न' दं अफिस दं नामाथाय रेस्टुरेन्टबो दं माथो। ओइयाव गेलेगोन दे रेस्टुरेन्टबो दंलायो हनै सोरबाफोर माने दै गाङोब्ला ओंखाम उखैयोब्ला बेयाव माने हाबनानै बायनानैबो जानो हानाय सुबिदा दं आरोना। टयलेटबो दं लेट्रिनबो दं। फख्रिबो दंलायो नै गौरां पार्कआव नायनोबा रायजोफोर हनै मालाय नावबो सालायदों फख्रियाव जोंहाबो दा दसे उनाव सालायसिगोन। बैथिंगालि सोरनिबा फख्रि गय बागान थालिर बागानबो दं नाबो दं खोमा फख्रियाव हनै बैथिं जाबाय गौरां दैसा नायदो आयु जा खाथिथार माथो ने गुसु मोजां नांथारदों दैखौ जों बेयावसो जिरायफैनांगोन दहाय
थान्दाथार मानसिफ्रा जा बेरायफैदों नै दा मालाय फेमिलिफ्राबो बेरायफैयो गथ' गथाय गासिबो बेरायफैयो जा मोजां नांखादों नै सिनारिया ओरैबायदि बिफां सारि सारि बिथिं सानजाथिं दङ दैसा आरो खाथियावनो दङ ओरैहाय फख्रि नै दा बिराद मोजां नाङो मोनाबिलियाव बेरायनो दा मोनाबिलि जाबाय नालाय बेखायनो माने बांसिन मोजांसिन नाङो आरो गोसोफोरखौ बेवहाय बेरायफैयोबा गोबां मानसिफ्रानो बेयाव बेरायफैयो जरा जरा मानसिफ्रा बेयाव लाइनबो मारिफैयो मेरला मानसिफोर फैयो नै खाथियाव दैसा थानायखायनो सुदेम माने गुसु बारबो बारो आरो बिफां लाइफां दं नालाय सिख्ला सेंग्रा गथ' गथाय बयबो बेरायफैसोगारो नालाय खाथिनिफ्रा नोंथांमोनाबो बेबायदि मोनाबिलि समाव बेरायफैजागोन आरो बेलाय मानसिफ्रा गथ'फ्रा मालाय नावआव गाखोसोगारदों बिथिंजाय बे नानिया मालाय फट' लानोसै दालांखौ जा समायना नुखादोंमोन नै दालाङा नै खाथिथारावनो मोनफैबाय जों दालांनि गुदिथारावनो दैसा सेरावनो दानिया जोङो थांनायनि लामायाव फैबाय लासै लासै फैदो नै स्टेपआव फट' लानोबा मोजां नुगोन हेल' फैदो फैदो दानिया जोंना फट' थिखांजालायनो नागिरबाय आरो हनै मोनालाय लांबाय दे नै हनै मालाय नाव गाखोदों मोनानो हमबाय नै खोमसि जाहांबाय एसे थांसे मोनाबाय नै बिराद थांनो दावराव जागासिनो र'ले र' दसेबाव थांसै बबावबा थांनो फैदो थांसै नै मोनाथारबाय माबा ओंखाम संहैलायनांगोनसो दा आरो थांनानै न'आव नानिया अबावबा गेलेनो अबाव गेलेनो गथ'फ्रा गेलेगासिनो मालाय हनै गिदिर गिदिरफ्रानो बेसे गेलेगासिनो दङ खाथिनि गोबाव बेरायखाबाय गौरां पार्कआव